BTC एरियाखौ बा BTCआ जिखिनि पावार लानानै दा सालायगासिनो दं आरोबाव माखासे माने मावबावनांगौ बहुद दंबावो जोंनो जिखिनि पावार ट्रेन्सफार खालामदों गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामा जिखिनि पावारखौ लानानै दा सालायगासिनो दङ बेहा लिमिटेसन दङ आदामोनाबो बुजिगौ नंगौ खिन्थु बेजोंबो हायो जौगाहोनो आरो जोङो नाजाबाय थादों जौगाहोलांनो नाजादों एडुकेसनानो होन एग्रिकालचारानो होन बा जेखिजाया बिथिङाव जोंनाव मोनसे आदाया खोब मोजां साजेसन होदों बेखौ जोंबो सानो आरो सानबोबाय थादों सिगांनिफ्रायनो खिन्थु जोङो जाफुंसार होनो हायाखै बे जाहैबाय इनभेस्टरनि खोथा जोङो बेखौ BTCनि जौगासारनाय बा BTC ओनसोलनि जेसेबां बेखार समस्या दङ बा माबाफोर दं बेफोरखौ माबा मोनसे इन्डास्ट्रि बा माबा मोनसे इनभेस्टरफोर बेबायदि लाबोनानै जोङो जोंनि BTCआबो जौगाखांबाय लोगोसे बेखार जिथु समस्या बेबो मिनिमामबाबो समाधान जायो बेफोरखौ सानबाय बायनानै जोङो BTC एरियानि नेशनेल हाइवे एरिया ओरै 1 किल'मिटार ओरै 1 किल'मिटार इन्डास्ट्रियेल जन हिसाबै जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला बै सिगांनि खुंथायावनो जोङो डिसिसन लानानै जों फोसावदोंमोन खिन्थु रावबो इनभेस्टर फैया बा इन्डास्ट्रि बसायनो फैया आरो बेखौ जोङो बुजिदों इन्डास्ट्रियेलिस्टफ्रा आंनि बुजिनायाव ओरैनो फैया जेनेबा दा नलबारि बा रङियासिम जादों इनभेस्ट खालामगोन नोंनि जायगायाव नंगौ बै कारेन्ट होननाय जिनिसखौ एसे साबसिडि नागिरो जाहैबाय जेनेबा आं एथ' गिदिर इन्डास्ट्रि खालामगोन आंना कारेन्टआ मासाव 100 थाखा थागोन आंनो एटलिस्ट 20% खमायनानै हो आं 80 थाखा हो बेबादि जायखिजाया आदामोना साबसिन बुजियो बेखौ आं माबाखौ बुंबाय आदामोना साबसिन बुजियो बेखौ बे खेत्रआव एसे जोंहा माबा दं आरोखि उइकनेसा दङ बेनि थाखायनो जोंनाव मोजां इन्डास्ट्रि बा गभर्नमेन्ट अफ आसामा खालामनो हायो बेथ' आसामानो BTCआव बाहेरा नङा जोंनाव गिदिर गिदिर इन्डास्ट्रियेलिस्टफोर दिनै जेनेबा एडभान्टेज आसामाव बहुद दङ इन्भेस्टरफोर माने गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै BTC एरियायावबो माखासे इन्भेस्टरफोरखौ थिनहरनो हायो जे ओरै डिस्ट्रिक्टआव ओरै खालामो नोंसोर बेखौ अबयस्से आं रायज्लायदों प्रथम सावरायनायाव आं बे एडभान्टेज आसामनि खोथाखौ CM सारजों आं रायज्लायदों जे जोंनिथिंबो हर एसे माखासे दा गथाय आफार आसाम मिडल आसामाव हाजार कौटि इन्भेस्टरफोर बिराद नोङो बुंना फोजोबनो हाया दा जोंनि एरियायावबो जाहाथे बेखौ थिनहरो होननानै बुंदों बे जागोन होनना बुंदों दा खेबसेल' बुंनानैथ' जाया जों माखासे बे एडभान्टेज आसामनि मा इन्भेस्टरफोर सोर कम्पानिया बाहागो लायामोन एग्रिकालचार टुरिजिम बा बेबादिनो आरोखि बहुद इन्भेस्टरफोर फैदोंमोन बिनि मोनफा बबेखौबा जोङो लानो हायोमोन जोंनि पार्टआवबो आरोखि BTC पार्टआवबो हरथों बेखौ आं खावलायदों खिन्थु हरगोन बायदि मोनदां बियो आफ्टारअल नों आंनि सायाव डिपेन्ड खालामगोन जेबो नङा आंहा आसा दङ बे जागोन आङो बिराद माबायाव दं आरोखि बिसासाव दं आं खालामनो हागोन बायदि मोनदां हागोन बेबो BTCआबो आसामनि बाहेरा नङा जिहेतु आसामान बे हरगोन आरो जोंनि एप्रचिंफ्रा जोंनि रायज्लायनायफ्रा मोजां जानांगोन एप्रचिंफ्राबो थार्ड IAS आनो होन ACS आनो होन बा IPS बे BTCनि ओनसोलनि खालि बर'ल' नङा बर'नि बादैबो BTC ओनसोलनि माखासे IAS आनो होन सोरबा IPS आनो होन सोरबा रिटायार्ड बै मा होनोमोनलाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि माबाखौ मा होनोमोनलाय IFS बेफोरबायदि मानसि
बा एसएसफोर बेबायदि माखासे रिटायार्ड पार्सनफोरखौ लानानै जोङो बिनि सायाव जों सावरायखागोन। आंहा बे साननाय दंखायो आरो जों सावरायबाय थादों। जों मोनसे बिसोरनो बिटिसिनिफ्राय मोनसे पावार होनानै जे गभर्नमेन्ट अफ इन्डियानो जा बा जेखि जाया सोरबा इन्डास्ट्रियानो जा जिखुनु सेक्टराव गासिबो सेक्टरावनो बिसोरनो एम्पावार्ड होनानै जोंनि बिटिसिनि इन्टारेस्टआव खामानि मा जोङो मावनो हायो बिथांमोनखौ जोङो दायित्व होनायनि जोंहा सिन्ताया दंखायो। जों खालामो। दा आं बिराद फ्रि नङा मथथे बे इलेक्सनसिमा बारा फ्रि जानाय नङा। थेवबाबो आदा बुंखानाय थाबाय बेल' नङा जोंना माखासे मोजां रिटायार्ड प्रिन्सिपालफोर दं बिसोरखौबो लाफागोन। इन्टारेस्टआ बिटिसिखौ जौगाहोनांगौ। कालचारेल हक एडुकेसन हक बा जिखुनु साइडआव खालि बर'ल' नङा खिन्थु गासिबो जाति सोर मोजां अफिसार रिटायार्ड जानाय दं। सोरबा एसपि जानानै मोजां सोरबा मथथे मोजां मानसिफोरखौ लानानै मोनसे कमिटि बानायना बिसोरनो बिटिसिनि बेलायाव मा सेक्टराव जों डेभेलपमेन्ट खालामनो हायो बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ बोरै लाबोगोन बा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बोरै लाबोगोन बेफोरनि सायाव मोनसे एडभाइजारि कमिटि बादि जों बानायना होनाय नामा मा जायो उनाव जागोन मोजां जागोन माबा मोनसे मोजां नाम दोननानै जोङो दायित्व होनांगोन। खिन्थु गासिबो आइएस अफिसारफ्रानो फैनाय नङा बिटिसिनियाव। थारमाने आसाम गभर्नमेन्टआबो माखासे फिसा दायित्व खोमानानै दङ। थेवबाबो जों हायो नङा जों नायनो। मोजां आइडिया होदों आदाया। बेनो इन्डास्ट्रिया बे कारेन्टखौ जोङो गभर्नमेन्टआव आसामखौ बुंथारनांगौ जोंनिथिंबो बसायदो। बे कारेन्ट डिपार्टमेन्टआ जोंनि नङा जाहैबाय नालाय जोंथ' बुंनो हाया। दा बेबायदि इन्भेस्टारफ्रा इन्डास्ट्रियेलिस्टफ्रा दा जेनेबा जोंजोंबो रायज्लायफैदों बहुद खोथा फै आंथ' बुंबाय थायो फै खालामफै बेसेबां खानांगौ होननानैसो बुङो आङो। बहा रायज्लायो आरो थाङो गैला फैफिनला। जोंजों रायज्लायफैयो थाङो खिन्थु उनाव फैफिना। आरो लाना फैनाय माबायदि खय हाजार बिगा हानांगौ नोंलाय होगोन आं होनना बुङा। हायाथ' दंलाबायखायो जोंनाव मानि प्रब्लेम दं हाया जोंनाव जायो। बिसोर बुंफैयो इन्भेस्टरफ्रा बा माखासे माबा प्रजेक्ट लानानै फैयो जोंनाव हानि अभाब गैया हाया दङ लाना फैनाय होनना बुङो। गैया फैफिना बेबायदि जाबाय थादों आरो दे दायित्व होगोन आदा बिसोरखौ बिराद जायखिया मावनांगौ आदानि साजेसना मोजां आरो हागोन। आरो थारमाने बिसोर सिनियर जाबाय नालाय माखासे जुनियर अफिसारफ्राबो बिथांमोननि खोथाखौ खोनासंनो बायद' जायो। रिटायार्ड जाबालाय मा जानो बेबायदि आरोखि। दा ओंखायनो जोङो मानसिफोरखौ बाहायनो रोंबानो जायो। दा बेखिनि दा ओमफ्राय आदा नोंथांमोन साननाया जागोन आरो जों एसे होगोन आफारेल होगोन मावहोगोन आं सानदों। खालि बर' आइएसल' नङा गुबुन जाथिनि आइएस अफिसारफोर रिटायार्ड दङब्ला माबा जेखि जाया डिग्रि थानाय मोजां कुवालिटिनि मानसिफोरखौ लानानै जों खालामगोन बास बे जायो। बिथांमोना दङ बिसोरनाबो एमअएसआव दङ केस फोजोबनांगौ रिहाबिलिटेसन जानांगौ ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ। जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन। खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंदि प्रसेस। जेनेबा आंबो निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदों नंगौ। आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगोन दे। दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ। जिहेतु बिसोर सुक्तिखारि सान्तिनि नामाव सुक्ति खालामबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो आरोखि बे फ्रि जाना थानांगौ। केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन।
जोंनि प्रसिङा बेबायदि जागोन आरो आंहा बिसास दङ गगोन जेनिफ्राय गगोन आरो जायफोर साथाम फासि जानायनि मोनसे अर्डार जानानै दं बेखौबो आंहा मोनसे आत्मबिसास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला साथाम फासि जानायनि माबा दंमोन नामा आङो स्कप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जायाखै खिन्थु गन्दगल जागोन होनना बुंदों सिमखौ बुजियो बे फासि होननाय जिनिसखौ नोङो मा खायदा खालामनानै बोखार बेसे जादों दा गन्दगल जागोन होनना बुंदों डाइरेक्ट बेखौ एकदम दाखालाम नोङो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थादों खिन्थु फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदों जायखिया जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिसास दं आरो जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदां दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोनखाय गासिबो एप्रसिङा जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' बख'जोबगोन आं नायबाय था गगोनथ' रन्जन दैमारिया मानो गवा जादों फाग्ला सुखथिया खालामनानै जेल जाजायो बेलाय मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेरा फालाय बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया हा सान्तिनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नंगौ थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरा लाथों 10 बोसोरा लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आङो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन दा बिसिनां बिदिनो जागोन मानसियानो जेराव थाबाय थायो बिदि जानांगौ दा बेफोरखौ गोरा जानानैल' था आं मावगोन आं बिसास दं आं हागोन बादि मोनदां दे बुंनो हाया जेनेबा बोरैबा जाफ्लांबाय मोननै मोनथाम बेबायदि ग्रुप जाफ्लांबाय ग्रुप जादोंब्लाबो जेनेबा मोनसे जेनेबा धीरेन दामोनहाबो मोनसे ग्रुप जानांगौ नोंथांमोना नोंथांमोननि केडारनि माबाखौ दायथ' लानो जोंनो होयो बे क'क्राझार आलदा माबा चिराङा आलदा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियासखौ उमुगा आलदा बै नंगौ नामा कनफिउस जायोना बे जिनिसा जेनेबा आङो मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडारफोर दङ आंनो दायथ' लानो हानांगौ आङो खुनु बेले बेजे जानो मानसिफोरनि लिस्टआ माने एखमबा ओरै जायो दावखोयो एखमबा फासयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानो हानांगौ जेनेबा सोरनिबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केडारफोरनि माबाखौ दायथ' ला लिस्टआ मोजांनो मार्चास लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादोंबा नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम बै गोजौनिफ्रायबो होनो फैयो बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्टियासआ थिग खालाम जेनेबा आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ उमुक मार्टियास बेखौ थिग खालामदो जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपना जोंनि ग्रुपआव सोर केडारफोर मार्टियास जानांगौ आंथ' बयनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानांगौ दा नङा खालामथा दे आं बुंबाय अननानै मार्टियासआ मार्टियास दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा होआ बेबायदि दाजा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै जों मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं जोङो बुंखानांगोन
जोङो बुंनांगोन बा एप्र'चआ जोंहा खालामखाथारनांगोन नङा होमबा एप्र'चआ जोंहा खालामखाथारनांगोन मावनो हायो हाया बेसेबां हाया बे आलादा खोथा खिन्थु आङो आसा खालामदों मावनायाथ' जों मावखागोन बेसेबांसिम हाहैयो दा ओंखायनो ज' जाफिनदोब्रा माबादो लिस्टखौ दोनखुमालायनाङा आरो माबा बिपिएफआव ओंखारबा माबा रिहाबिलिटेसन होनां होमबानो बे एग्रिमेन्ट नंगौ दा ओंखायनो ज' जाफिनदोब्रा माबादो लिस्टखौ दोनखुमालायनाङा आरो माबा बिपिएफआव ओंखारबा माबा रिहाबिलिटेसन होनां होमबानो बे एग्रिमेन्ट नंला जायो बिदिबो जायोना नोंसिना बिपिएफआव ओंखारग्रा एनडिबिफोरनो माबाखौ होआखैलायनो ना आमानो गाखाखिलायनो मा जाखो बियो बिदि दाजाखा एकदम दाजा एनडिबि राजनिति होननाय जिनिस आलदा आङो बिजेपिखौ मोजां मोनदों आं बिजेपि खालामदों आं कंग्रेसखौ मोजां मोनदों आं कंग्रेस खालामदों खिन्थु जाथिनि बेलायाव जों खौसेथि बेसो बे बिपिएफ बे इउपिपिएफखौ बिजेपि खालामदोंना लिस्टखौनो होफैलायनो नागिरा दा बिदिथ' जाना जादों दा बेफोरखौ एकदम आंनि खावलायनाय आंबो जाहाथे जेब्ला आङो दिल्ली लेभेलसिम एप्र'च खालामो बे जिनिसा सलिड जायो जाहाथे आङो दिनै मोनसे खोथाखौ लानानै एप्र'च खालामबाय आरो समफोर बारायफिनोबा बे एसे इनडिसिप्लिन जायो नङा होमबा गावनि बे आदा मोननानै जोंखौ हमगोन बिसोर अफिसार बिराद हमनो गोरों बिसोरो जोंखौ एसे समखाय ना बारा गुल जानो नांखा जोंनि माबाफ्रा एसे समखा थारमाने बिसोर जाहैबाय बिराद टप लेभेलनि इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोर ओंखायनो जोंनि माबाफ्रा खुनुदिन भुल जानानै थांनो नाङा बिसोर जाहैबाय इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोरनि थुलुनायाव जों जेबो नङा जोंनि एप्र'चजों जोंनि माबाफ्रा एकदम सिस्टेमेटिक जाथारनांगौ जों गोरोंना फिदिंजोबनो हायो बिसोरो ओंखायनो आंनि खावलायनाया जों जेब्ला बेफोर खोथाखौ लानानै रायज्लायनाय जागोन जाहाथे बेनिफ्राय आरो गोदान आपडेट जाफिननाङा रिहाबिलिटेसननि बेलायावबो बेसेबां सहैदों बेसेबां सहैयाखै आंथ' जेनेबा बे 5 बोसोरा खबरबो लानाय जायाखै एबारावथ' जिहेथु गभर्नमेन्ट सालायबाय जों लानांसिगोन लागोन दायथ' दङ गभर्नमेन्ट सालायनाय हिसाबै बेखौ आं रायज्लायगोन नोंथांमोनजोंनो आरो नोंथांमोननि जितु एप्र'च बा नोंथांमोननि जितु प्रेजेन्टेसन बेखौबो लानानै आं गभर्नमेन्टआव आसाम बा गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ एप्र'च खालामो बेखिनि नङा होमबा बे जागोन आरोखि ओमफ्राय दानिया बिकेडब्लिउसि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो जाहाथे बड'लेण्डआव हाबाखैबाबो बिटिसिआव हाबाखैबाबो बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो जिहेतु जोंनि आन्दलनाव जड़ित दंजोबो बिथांमोना बिटिसिआव थाफानो मोनाखैबाबो जेबो आफसोस खालामाखै दा जोंहा दायथ' दं बिसोरखौ नायनांगौ बिसोरखौ मा खालामनो हायो बे दायथ'आ जोंहा दं बे हिसाबै जोङो रायज्लायदों गोसोखांदों जे मिसिं काउन्सिल राभा काउन्सिल बा टिवा काउन्सिलफ्रा सेटेलाइट सिस्टेमाव जेरै मोनसे स्टेट एक्टनि आन्दाराव बिसोरनो माखासे पावार फांसन होनानै फेसिलेट खालामदों बे जाथिखौ जोंनि बर'आबो बिटिसिनि बाहेरायाव थानायफोरखौ खालामनानै लानांगौ जोंहा दायथ' दं होननानै जों रायज्लायलायनानै कंग्रेसनि दिनावनो खालामसैमोन जायखिजाया राजनिति माखासे माबा माबि जाहोनाव जों खालामनो हायाखिसै खिन्थु थेवब्लाबो नैबे लास्ट 2020 सनाव बे जिनिसखौ जोङो एनडिएफबि एबसुनि जितु पिस एकर्ड बेवहाय जोङो बिकेडब्लिउसिनिखौबो लाफाथारनांगौ बेवहायनो होननानै जोङो रायज्लायनानै बेखौ सोसनफानो हादों जायखिया मिनिस्टार बिथाङा बुंबाय ओमफ्राय दाना
सुक्ति बादियै बिथांमोननो नोंगौ दहाय बुंनायखौ आं दा थाल लादों नंगौथ' मोनसे हरजोबाखिसै गासिबो बिटिसिआसो लाजोब्बाय रां खावसेबो मोनाखै होनदोंलै मा सैसो मोनाखै बेखौ हरनांगौमोन दा आङो बेखौ गोदानै माबा खालामनांसिगोन हरनांगौमोनथ' बिथांमोनाबोथ' सुक्तिखारि बे पेकेजखौ हरनांगौमोन रायज्लायफिननांसिगोन बेखौ जायखिया खालामनि गोबां एनडि सोद्रोमाफोर दं बिटिसिनि बाहेरायावबो गोबां एबसुनि दैदेनगिरि दं बिटिसिनि बाहेरायावबो गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोर दं बिटिसिनि बाहेरायावबो बिएलटि जायखिजाया पेकेजखौ हरनो मावनानै थाखोना ओरैनो दोनलांदों जायखिजाया जोंहा दा जिहेतु रायखांबाय आं रायखांना होनोसै मोनसेबो हराखै बिटिसिनि बाहेरायाव बेखौ गोदानै मा सानो आसाम गभर्नमेन्टआथ' मावबो हायो आसाम गभर्नमेन्टखौनो जोङो बुंनांगोन दा आं गोदान